जोङो दायो एल'ग्रारामनि जोङो अमा फार्म नायनो हायदों। हाय गाइस, जोङो दायो लोगो लानो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय जेनेबा आगोलाव क्लासमेटमोन जोङो, ओमफ्राय दायो बेसरावनो थांनो नागिरदों जोङो। ओमफ्राय नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम। बायदि गिलुलु जायगा बोरैबाफोर मानसि ओंखारना होबा सेसखालै। फाइनेलि जों लोगोफोरखौ लोगो मोनफायबाय नै। देन्जार सान्दुं गोसा। बिथिंबो मारै जायगाफोरा आयौ माबा जि बेलेग जायगा। गोजानाव फैनो बायदि मोनदां, खिन्थु बरामजुलिसो। बरामजुलियावनो इदि जायगा दं होननानै मिथियाखैमोन आं। दिनैसो हायफेरनाय बेफोरबायदियाव। जा इन्टारेस्ट जानायाव हायनानै सोमबेला न'आनो नै इखौसो खिथिदों जोंखौ। सोमबेया गावस्रानि न'खौ। नै लोगो लाहानि न' मोनफैबाय नै। जि मोजांखा फुलाबो। जों दायो हाजोआव गाखोगोन। हाजोआव गाखोनायखौ भिडिअखौ नायलांबाय थालायो। नै सोमबेलाहानि फुल जि मोजांखा। नै जोङो बेखौ बिदि खालामनानै दायो सेलफि लागोन जोङो। बायबा बायथोंलै सोमबेलाहानि फुला। जाबाय दे। गोथाव फानलु दं। नै भिउआ जि मोजांखाना, थांनोनो बाबाय आं इसानिफ्राय। जि मोजांखा आयौ। सोमबाय आंखौ लाखिदो। जानो लुगैनानै हांख्रायनांगौ। बिदिनो आलासि जायो मोनजाबो थिनबाय थादों। ड्राइभार जानो सोलोंनाय रोंथ्रायासै नै गारिया। जोङो दहायो होनदोंमोन ना हाजो गाखोहैगोन होननानै। ओमफ्राय जोङो हाजो माने गोजौ आरोना जायगाया, बेयाव थांगोन जोङो। ओमफ्राय बे एल'ग्रामनि माबा अमा फार्म बेयाव थांगोन जोङो। नायलांबाय थादो। ओइथिंबो नाय नै। बैनिफ्राय गाखोबोबाय जोङो दायो। बेयाव सफैबाय जों बेयाव। नै आदा जों मानि माबाखौ अमा फार्मखौ मोनथारसिगोन जोङो दायो। नाथाय बे मानसिया दंना गैया जों जेबो मिथिया आरोना। जों माने गामि खाथियाव दंफायो नालाय, ओंखायनो हायस्राबाय आरो बेयाव नायनो थाखाय। आङो भिडिअ'आवसो नुदोंमोन, खिन्थु आं दिनै मोगथाङाव नुमारसिगोन। नुमारसिगोन आं दिनै मोगथाङावनो। मोनथारसिगोन। हाजो गावस्रानाया बे बायगन बारदों। सोरबा थैनोबा बे जायगायाव फैनानै थैफैबानो जाबाय। बे जायगायाव फैनानै थैफैबानो जाबाय। आंनो थैनोसै नामा? ओरै जाला माबा मिथिया। गाइसफोर नायनो हासिगोन बेयावनो बेनफोरनियानो आरोना। जों बेयाव थांगोन दायो। माबा सेटिं खालामना हैनांगौ। फट' गाजानगौ। फाइनेलि जों सफाय मारबाय नै। मोजांखा, सोरबाफोर नांगौबा लांफैनांगौनो। नै नायनो हागोन एसां मोजां मोजां। नै बेयाव दिनजोबो आरोना। खोनायासै।
फैबाय आं जेबो नङा दे अमा साफा खालामग्रा था दे खिगारग्रा थालां दे बेखौ भिडिअ खालामबाय थादोलाय दैनिफ्रायनो आयो हायस्राला थांनायखौ बनायलांला ओमफ्राय नोंसोरथ' नुखाबोबाय लामाफोरखौ माबायदि मोजां हाजो दं ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय